बावदोरा बा ओरै होननाया लांगुर नै जय Hello everyone, good morning and welcome back to my YouTube channel. दिनैहाय दङ नै मोनसे जायगायावहाय बेलेग जायगायावहाय गरम जांजों दं। बे रिजोना जाबाय मोनसे जोंनि भिडिअ शुट दं बेहाय चिरां डिस्ट्रिक्टनि बिसानि ओमफ्रायहाय दिनै बेहाय फैगासिनो दं आरो जों डाइरेक्ट लकेशनाव सफैखाबाय। बेनो नै लकेशना नोंथांमोना बयबो मिथिगौ बे लकेशन दङहाय साप्राकाटा शुटिं रेन्ज। जेरावनाखि शुटिं जागोन नै बे स्पटआव सफैबाय जों। ओमफ्राय आं मोनसे अन्थायाव जिरायनानै दं नै बे मोनसे अन्थाइ ओमफ्राय आंबो जिरायनानै दङ। दा लोगोफोर दिनैनि ब्लगआ एसे मिक्स जानो हासिगौ। आं मा होनोब्ला मोनसे खोथाखौ आं क्लियार खिथानो सिगाङावनो दिनैहाय 10 थारिख माने 10 नभेम्बर बे जाहैबाय जोंनि जिएलआर गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाबनि फाउन्डेसन डे 6th फाउन्डेसन डे। ओमफ्राय बिनि सिगां जों माहाय फैनांदों बे शुटिंनि थाखाय जों बे फैग्रोबाय गरम जांजोंहाय। ओमफ्राय जों बेहाय थांगोन प्रग्रामावहाय जों माबाखौहाय ओरैनो अभारफ्रन्ट जों दा ओरै रायज्लायनांजोबसिगोन। ओमफ्राय माखासे बाद बाखिथ' खरस बाग्रा सब खालामजोबखाबाय। ओमफ्राय दिनैहाय नैबे शुटिंआवहाय दसे सम नोंथांमोना शुटिंनि एसे माबाखौ देखायगोन नोंथांमोनाहाय। ओमफ्रायहाय बिनि उनावहाय जों जोंनि फाउन्डेसन डेआव थांगोन। अमर राजा नोंसिनो लकेल जेकेसन देखायनाय बड'लेण्डनि जेकेसन नै माबा किमजं जेकेसन ना किमजं एखे नुखायो रा नै नायसा नै गरम नायलाय मेगना अमा खासिनि खारा नायलाय नै मा दस्रा दं ना एखे नुखायो किमजं मेगना अमा खासिनि खालै लकेल बियो लोगोफोर माने जोंनि बड'लेण्डनि किमजं आरो मोजां नाफाब बे हाखर हालाफ्राखौ समानल' खालामजोबखा नानेखायालै है इदि बेद्रायाखैलै आंनिया ओमफ्राय मानेखा हाब मोजां नुसै बायदि मोनबायला मायदि नुदोंबा हाखर हाला दंला खिथाना होलै रेन्दा होखाबायदि स्लिम स्लिम जाजोबनांगौ स्लिम जाथ'नाय गामानि नांबावगोन एसे जोंनि गोदोनि एक्ट्रिस आब'मोनानोबा साफा साफा देलायना फैदों बिसोरजों मिलायफिनजोब्बाय नुलायनायनि देलाय सानसेनिलै लेमिनेसन होबायदिबा स्लिम स्लिम जानांगौ दा महाय बेरायगोन फाउन्डेसन डेआवथ' जोंफबजोब्बाय होमब्लाथ' नोंसिना दिनै पार्टि दं आनलिमिटेड बङाइगाव बेरायबोगोन क'क्राझाराव खामानि खालामब्रबबावगोन दिनैहाय बेरायहैगोन बेजोंनो साफा सोरनोबाफोर मेकआप आर्टिस्ट नांगौब्ला हाबाफ्राव माफ्राव नैबेखौनो ला आंनि कन्टेक्टजों थाङोब्ला 500 खमैब्लाबो 500खौ मोनथारगोन आरोखि डिसकाउन्टआवहाय मोनाङा हाबायाव मायबाफोर शुटिंफ्राव माबा मोनसे पार्टिफ्रावहाय बार्थडे पार्टि नैबेयावहाय बेखौनो ला आरो फुरा एक्साइटेडलै बायाने एक्साइटेड नङा गुफुर नुलायबावदों रा गुफुर नुदों दा डेन्जार गुफुर नुवा केकआ साराय खिबो जों आला दं रुमा अयनायद्रायलै गावथ' गुफुरल'सैबा मादि बेडडेटखौ साइडनाव नायनोसै बा खाथियाव दा सिनायलै रा दंरा नुयो नै बदनामा फैनांगौला नोंनि लागायनायनिसो जागोन बदनामा लागायनानैसो गाज्रि नुगोन आं 24 खेबानि मा नुजोबखायो जुम खालामनानै मिथिबाय ब्लगआव बुंफिनखागोन हा औ ब्लगआव बुंफिनगोन दारियाबो गुफुरसो जाबाय नामा दारिया ख्रं थानायनि दा माबा मोनसे होबावगोन इयो मा नामलाय ने मादै साप्लायरा आं मिथियाना नोंसोमा मा खोथाव दोनदो नामाखौ साप्लायार आंथ' मिथिया जाखालेरा खानाया नै नङारा बेथ' जायो मोखाङाथ' साफा नुयो बे खानाया स्ट्रिक जायो जाबाय केमेरायाव मा साप्लायरा जानथारोलै बाहाय बिजोराबो नोगोद हाबबाय माथो गैखाला रांख्र'फ्र'ल'खासै एड्स गोनांबायदिनो मानसियाखौनो बिजि थुग्रानो आखायाबा नै रायजोफ्रा दा एसे माबा नोङो प्रुफ देखायना नङालै बे नङा अबे बिजि थुनायनि दागसो देखायदों औ बिदि नङा नालाय बेला बिजि थुनायनि बेला लायोबो नामा रायलाय लालाबो माबानिसैलै बडि जानायनिसो ओरैनोथ' लहा गोजा थिखांसो हाखा नालाय नोखौ सालु बिदिजों लफायगासिनो दं नों साला हाबाया नोंनिया एबारनो जानांगौ शुटिंआ जागायसिगोन जोंनि एमपि सारबो दङ दा एमपिनि एन्ट्रिजोंनो स्टार्ट जागोन आरो दिनैनि शुटिंआ मारै खालामसै मालाय
नुथुर नुखायरा आसलखौहाय फारौ बिरगोन फारौ फारौ रिहार्सेल बेबायदि जागोन स्टेमा अमा राजानि स्टेपसो जायाखै बे नोंनि उननिया माने मोसानो रोङैफोरनि स्टेप जाहैबाय बे मोसानो रोङैफोरनि स्टेपरा बे 1 2 3 go मावद्रायखायाखै 1 2 3 go एसे मावदोरा बा ओरै होननायाव go दे नों ओरै था ओरै फै होनबालाय ओरै नुनो नालाय हेल' लोगोफोर हेल' जों शुटिंनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय दा नै जोङो ओरै ब्रिज मोनफैफिनबाय माने बुस्थुआ जों डाइरेक्ट होबाय बिदाय लाग्रोनानैहाय जोंनि पार्टखौहाय सिगां खालामग्रोबाय थाब जागौमोन 50% जादोंलै रेटिंआनो नै जाया ओरै लाग्राना ओरै होननांगौ बायदि जाया ओरै लाग्राफोरनिया सिदा खोथा मोसानायाव आं गैया रायजोफोर आं गैया गोजौनि अखा खोथा नोङो आं अखायाखै रेटिंआनो 49 जाखादोरा सिनियर आर्टिस्टफोर दङ खिबु उनाव थानानै नायो मेडाम सुलेखामोन नायो ओमफ्राय ओरै नायो आरो जोंहा आब' मासुममोनना हरो आं रोंखाया मोसानोनो लाजियो नायहरदेबावो नालाय नायनालाय जोंखौ मोसानो गोरों नुगोन गैया नोंनि जासिनिखायसो गखादोरा रायज्लायखाबाय जोङो मेडाम सुलेखाया आयं ओरै शाहरुख खानखौ गोसोखां रे मा आखाइ फुवारखानांगौ बिदि थोनबावोरा आयं सुलेखाया आयं आखाइया ओरै फुवार शाहरुख खानखौ गोसोखांलायनानैहाय दा जियानो जा लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौ थाबैनो जोंनि माने इउटिउब चेनेलावनो कमिउनिटिजों शेयार खालामना होगोन नामा जेब्ला रिलिज जायो बयबो सापर्ट खालामनाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो आर्टिस्टफोरनि गासिबो आर्टिस्टफोरखौ नोंथांमोना नुजोबगोन बेहाय जुनियर सेनियर मेथाइ रोजाबगिरि गासैबो फावखांग्राफोरखौ दानिया फैफिनो लोगोफोर जोंनि गुबै आयदायाव दिनैनि गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाब जोंनि क्लाबनि 6th फाउन्डेसन डे जों दा थांगासिनो दङ अलरेडि जोंना संनाय खावनाया बे बागान सिङाव जागासिनो दं बैग्रि बागानावहाय जों बेहाय ओंखाम जागोन ओमफ्राय एसे मिटिं जों गोबां खोथा रायलायनांगौ दङ BRMनि बिसय जेरावनाखि BRM जागोन आइफवालि one of the most trending picnic spot in BODOLAND सफैबाय लोगोफोर फाइनालि दायो जोङो नै बेहाय संनाय खावनाय दाहोनाफोरखौ बेहाय खामानियाव बाहायगासिनो दङ ओमफ्राय थाबैनो मोनजागोन जोंनो बरपेटानिफ्राय सफैबाय नै अमा फंबाया मारै मोजां दा अके ओइ मोजां राननानै हो आदै दा माने रिलिफ थानायफ्राव जेरैबायदि माबाना होयो बेबायदि आरो बियो मोजां नुदोंना समायदोंबा एला मा साइज गयो हा एला मा साइज गयो एक्सेल एला 42 L is XL you are L size 46 मा नोंना you are L size yeah and you are wearing XL today why shoe L is chota wala okay so XL you have to wear cookman एक मिनिट फट'लेस खालामसै दे
सोरबा सोरबा बिबानाव दंखौ मिथिया जानांगौ चिफखौ सिनायो जोंना चिफ ब्रादार मनज ओमफ्राय आं सेक्रेटारि एडभाइजार दङनो ओमफ्राय जोंनि भाइस प्रेसिडेन्ट दङ बिदिनो ओरै एजिएस ओमफ्राय बेखौनो थागोन केसियार पाब्लिसिटि दा बेबायदिनो आरो इन्ट्रडाक्सना ओमफ्राय जों बिदिनो जागालांसिगोन ओमफ्राय सर्ट वेलकाम स्पिच जों चिफनिफ्राय लागोन बे समाव चिफखौ हगारनानै गुड इभिनिं ब्रादार्स गिबियावनो जोंनि नैबे दिनै गल्डेन लेंगुरनि फैयै फैयै जोंहा 6 फाउन्डेसन डेआ दिनै सफैबाय आरो जों बेखौनो दिनै बेवहाय ज' सेलेब्रेट खालामनो होननानै नोंसोरखौबो लेंहरनाय जाहैबाय एसा नुजाफैनो हानायनि थाखाय आङो जोंनि गल्डेन लेंगुरनि ब्रादार्स फंबाय गासिबनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे जोंजों हेफाजाब होफानानै गेस्ट हिसाबै सालायफानानै जोंजोंहाय हेफाजाब होफैनायाव जोङो ज' ज' बेबायदिनो मोजाङै मोजां जों राइड खालामबाय थानो हाथों अनलायलायनानै सोलिलांबाय थानो हाथों बेखौ आंबो आनान गसाइनाव आर'ज गाबबाय बयबो जेबो खैफोद गैयाजासे जों थांलाय फैलाय बेलायावहाय बयबो मोजाङै मोजां जोङो सालायना जोङो 7थासो पइन्ट लानानै जोङो दिनैनि बे फाउन्डेसन डेखौहाय जोङो सावरायलांगोन आरो दा जों डाइरेक्ट पइन्टआव फैनोसै गोदान मेम्बारफोरखौ माने गोदान मेम्बारफोर लानायनि एबा वेलकाम खालामनाय जोंनि मोनसे फेलिसिटेसन बायदि हिसाबैहाय जों आर'नाइ बाहायो बिथांमोनखौ जोङो आर'नाइ गांसे ओमफ्राय जोंनि क्लाबनि बेस लग' नैबेखौ जोङो चिफनिफ्रायनो जोङो मा होनो हेन्ड अभार खालामगोन एबा बिसोरखौहाय वेलकाम खालामना लागोन आरो दा बेसिम सफैनो थाखायहाय गोबां खस्थ' खालामनांगौबो जायो समाव नोंनि क्लाबनि रुल्स बादि नोंनि मिस्टेकखौ मोनसे सुद्रायनायनि फैयो रायजानाया जानो हागौ बिथांमोनाबो रायजादों मालाबानि समावहाय दा नों बेफोर गासैखौबो सहायो Congratulations, bro. Welcome to Zero MC. दा चिफआ देशखौहाय होनानैहाय वेलकाम खालामगोन फंनैसो बिबुंथिखौ लाखिनो थाखाय सम होनाय जायो Thank you so much for accepting me माने क्लाबनि मेम्बार हिसाबै आं मथा मथि 1 बोसोरानो जाबाय ज' सालायनाया मोनसे मोजां एक्सपिरियेन्स आरो आवगोलनिफ्रायनो बाइक टाइक सालायनायाथ' हेबिटखा वार्डस गैला माने बुंफेराखै बुंनो जेबो राव गैया होमबाबो जायखिजाया नैबे ग्रुपआव जिखिनि एक्सप्रेस मोनदों जोबोर मोजां एक्सप्रेस मोनदों ओमफ्राय ग्रुपनि गासैबो मेम्बार्स गेस्ट राइडार गासैखौबो लोगो मोननानै माने मोजां नांदों गासैखौबो ओमफ्राय दिनै अफिसियेलि मेम्बार जानो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों गोसोखौ ओमफ्राय फिउचाराव माने आंबो सानो बिदिनो ग्रुपनि राइडखौ माने मोनसेबो मिस खालामा होननानै जेसेबां हायो माने आंबो ट्राइ खालामबाय थागोन ग्रुपनिफ्राय ओंखारगोन होननानै दा मेन टारगेटआ आरो आंनिया अफिसियेल माने गल्डेन लेंगुराव जिहेतु दिनैनिफ्राय माने अफिसियेल जाबाय नालाय दा जि राइड ओंखारो आं माने जेसेबां हायो ट्राइ खालामगोन आंनिफ्राय ओंखारनो दा बेखिनिखौ बुंबाय आरो थेंक इउ स' माच आदा मोनगासिनो मानसियानो माने राइडार जानो गोसो खिन्थु नों सासे राइडार जानोब्ला माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन बेखौहाय फल' खालामनांगौ जायो दा जेरैहाय जोंनि क्लाबाव रुल्स एन्ड रेगुलेसन दङ बेखौहाय बिथांमोना मोनबोखाबाय मिथिबोखाबाय मा खालामनांगौ मा खालामनाङा बेखौ आरोखि खालामनो थाङा खिन्थु दा नों मेम्बार जाबायब्ला नोंनावहाय माने फुरा आरोबाव गोबां रेसपन्सिबिलिटि फैयो आरो सालायनाय मानायनिफ्राय लानानै दिनैहाय सापज हमनानै ला नै जेना दा बुंदों क्लाबनि जेसेबांनाखि ग्रुप राइड बेखौ नायोब्ला नों सासे क्लाबनि मेम्बार जायोब्ला नों क्लाबखौ रिप्रेजेन्ट खालामनांगोन हयथ' नोङो बोसोरावहाय गोबां बेबायदिनो इभेन्टफ्राव नोङो एटेन्ड खालामजोबनो हा जानो हागौ हमना ला नोङो इयारलि मोनबा इभेन्ट जागोन नोंखौ मोनबायावबो थांजोबनांगौ एबा एटेन्ड खालामजोबनांगौ जों फर्स खालामा रावखौ खिन्थु नायनानै एटलिस्ट नोङो मोननै बा मोनथाम मोनबा जायो ना
खिन्थु मोनसे खोथा सिदा जायखौनाखि जों मेन्डेटरि खालामो NRM बेखौ माब्लाबाबो मिस दाखालाम दा जोंनि गेजेरावहाय जेसेबांनाखि गेसफोर दं गेसफ्राबो खालामजोबदों केन्डेलाखौ बावबोबाय दा लाइटार अनाथ' जोंनांगौ नालाय Golden Langur ne. जय Golden Langur ne. जय Happy birthday to Happy birthday to Happy birthday to Happy birthday Zela May God bless Bless you. us May God bless us May God bless us Hey Kere bhai Thanda ba bhai Kere bhai thanda Dogon bisinobo जोंनि local most नि एकदम sponsor लकेलनि most supportive जोंनि बिदाफोर फंबायबो दङ नोंसोरबो रायनाव ओंखारनांगोनलै फिसालानो सिप जाखागोन रा माने बोथोरल' लिरनानै दङ माब्ला फिसाला देरनो माने बेफोरबायदि सापर्टिभ बिफाफोर मोनोब्ला बिनि देरसिनालाय बे सिपआव थांगोन आरोखि औ एसिस्टेन्ट जिएस जागोन औ औ डेन्जार नालाय औ बखारबानि बिफा आंबो बिगोरोबथा आरो संख्रांग्रा लामफ्रा मोजां खालाय जोंनिया लामफ्रा मोजां संख्रांग्रानि बिफा बिगोरोबथानि बिफा आच्छा गोरोबबाय गोरोबखाबाय गोरोबबाय आंनो बिनानावफोरनिफ्राय केक हादों फिसाजोफोरनो लांबाय ना आजि नाङालै साबा मोनसे लादो थांदो Hey everyone लाजि नाङालै आंनि फिसाजोफोर Happy foundation deh gue Rajini foundation deh nanti मामा लांबाय मोनजोब्बाय थ' लोगोफोर प्रग्रामा मोजाङैनो मोजां जोबनानै थांबाय 6 फाउन्डेसन डेआ दा जों बेनिफ्राय बिदाय लाजोबबाय जों बे न'आवनो दङ दिनैनि 6 फाउन्डेसनाव जोंनि चिफआ मा बुंनो सानदों माबोरै जानो सानगोन बहुद गोजोननाय मोनदों औ जोंनिया 6 फाउन्डेसन डेआ मोजाङै मोजां जानानै थांबाय औ ओमफ्राय जों सानदोंमोन एसे मोजाङैनो रंजानो खिन्थु एसेबां हास्लाबासै माने जोंना फैगौआव बिराद माने गोनां हाबाफारि दं नालाय बेखायनो जों 6 फाउन्डेसनखौ एसे माबानानै बाराद्राय हाइफाइ खालामाखिसै नेक्स्टआव जों ट्राइ खालामगोन औ नेक्स्टआव जों लेंहरगोन औ खिन्थु दा जिखिया बिराद मोजां मोनदों आरो ना बयबो फैजोबदों क्लाबनि मानसिफोरा एकदम आरो गेस्ट राइडारफ्राबो जथेस्थ' हेल्प खालामफैबाय बेखायनो बिराद मोजां मोनदों आरो गोसोआव गोजोननाय मोनदों नेक्स्ट टाइम आरो जों नेक्स्टनिखौ जों 7खौ आरो बिनिख्रुइ साबसिन खालामलांगोन यस गोसोआव साननाय दं आरोखि नायलांबाय था या ओमफ्राय एडभाइजार मा बुंनो सानो नोंथ' सिगांहाय जेरैहाय मोसाबोदोंमोन रंजाबोदोंमोन बेबायदिथ' देग्लाय मेथाइ खनाखिसै स्टिल वी इन्जयड या मोजां मोनदों इभेन जोंनि डिकेजुलिनि लोगोफ्राव बिनिफ्राय रंजानाय मा थाबावखो गैया जेबो गैया औ यस या फाउन्डेसन डे all of us thank you ओमफ्राय जोङो नैबेयावनो बिदाय लाजोबखाबाय मुनि he came from Guwahati थैंक यू फॉर कमिंग तो नहीं बोलेगा क्योंकि आना है यस आना ही है ओमफ्राय ओरैहाय जों बिदाय लाजोबबाय ओरै मेहेराबो दारि जामाव हाथाय मारामलाबो उफाय गैया फैबाय मा नों इनोहाय हा होमारबाय नामा गरम आदा माने आं माब्ला बिखौ माब्ला बियो दिखियाजुलिखौ गारनानै आंनि हायाव फैयो बेखौसो आं लुबैदों आंनि हायाव माने जोंनि बे चिराङाव दे जाबाय जायखिजाया जेसेबां होआ मानो बेजों सन्तुष्ट जादो ओमफ्राय ओरैहाय डिएन फ्रम बाक्सा बोरमा मा सानो नों दि दिनैहाय मेम्बारशिप जाबाय गोदानैहाय what would you like to say
दा Thank you so much नोंथांमोना जोबोद आं सिनायनो 8 months जाबायमोन राइड खालामनाया गेस्ट राइडार हिसाबै दिनै फाइनेलि लोगोफोर मेम्बार जानो मोनबाय लोगोसे फेसबो मोनबाय दा फेसखौ लानानैल' जाया ग्रुपखौबो मोजां दायित्व लानांगौ जायो फेस गाननाय माने मा मोनसे एकदमबारे बिबान गोलैनाय जायो दा इ मोनसे सिनायथि फेस गाननाय माने मेम्बार्स होननाय मोनसे सिनायथि दा बिदिनो मा बुंनो जायखिजाया गोसोखौ जोबोर मोजां मोनदों आरो आसा खालामो नोंथांमोना फिउचाराव राइड नुबाय थागोन आरो Yes, yes. Thank you. एकदमबारे जेलार Long live JLR. Ade, why you are running here and there? Ego ma laखिनायसै नामा? Ha? लाखिनायसै? Ha? उदालगुरि थांगोन? दा बेबायदिनो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जों बिनिफ्रायनो दोरोदसिगोन जों गासैबो पेकआप जाजोबखाबाय ओरैनो जोङो सानथिफुरनि मालिक हले सानथिफुरनि मालिक नङा लोगोफोर दिनैनि ब्लगआ बेबायदिनोसै ओमफ्राय फाउन्डेसन डेया जोबनानै थांबाय दा नै ओरैहाय देरा नोंखौ देखायगोन दे बिराद खामानि मावबाय मेहेरा गावखौ देखायनो रायजोंदों बे साराया बे सुजोबगोन बेखौ बे सुजोबगोन ओमफ्राय नै बेखौ सुखांबाय बे सुखांबाय दा मोनसे सुखानो देरा रायलायदे दे थाबैनो फोजोबलाय बारा गदारा देरा थाबैनो रायलायदे जोङो बेखौ फोजोबगोन सुनानै हायथाजों नोंजों ओमफ्राय चिरांनि मानसि दुनिया अलसिया दे जायखिजाया दे जों गलान जाबायथ' जोब्बाय दे जों गलान जाबाय बे ब्लगआ नुवाब्ला आं नुगोन जोबनानै फैबाय ओमफ्रायहाय आलासिफोरखौथ' ओरै गोजानै लिंहरनो हासिगोन जों न'नि गोजा बानायबाय दिनै देग्लायनि फाउन्डेसन डेखौ मानो होनोब्ला जोङो बिआरएम फैगासिनो दं बिनि गोबां ओरै गावनि ब्लगआव देलाय बुङाबो दे ए ओरैसो दादांलायसिना दाङालाबो जानायनि दां दिनैनि ब्लगआव नोंथांमोनखौ बयखौबो जोबनायाव लाबोबाय चिरांनि सुबाय नै दे सुदो दे नङा बुस्थुआ माने बुंनो थाङोब्ला ओरैबायदि मावखाबाय बे सानैया आंखौ होनब्ला नों बारा सुग्रासो ओइ आं फोजोबाखै नों गैला जायखिजाया लोगोफोर थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ आं फोजोबदों गाइस गाग्लिजोब्बाय दे थाब फोजोबदो दे गोलाव जाबाय भिडिअआ प्लिज बे गासिबो फेक गोजा आं मावनाय गैला लोगोफोर दोनबाय